जों आं दिनै बिसेसके 3टा पॉइंट नोटै कासा प्रेस कॉन्फ्रेंस मा खालायखा पहिलानो आं जत्तनो आंनि त्रिपुरा बासिरावनो आं खाखो पुरबाय हामबाय फारो तामके चिनि दिनै निसिं चिनि बुसु सेंखा जत्त त्रिपुरा रायजोगो चिनि त्रिपुरा साराव तै कुमुndo हाबराव बायनो बुसुनो पालायो वो बुसुनो बागै आं जत्त हामबाय तै काम करंखै ओ उत्सवनो पालायनो बागै आं जत्तनो एसे मिनिस्टार अफ ट्राइबल वेलफेयर त्रिपुरा हामख्लाय मन्त्रि गै आंनि खाखा हामबिया फारो ताव कैसे कप गई आने दिन सिका सीसी मीटिंग सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी मीटिंग जोंहा चौखा आं पहिला प्रेसिडेंट मामनि परेगो 3 तारिख 1-2 तारिख चिन कॉन्फ्रेंस का स्टेट कॉन्फ्रेंस अपनी परेगो आनो चिनि पार्टी हामजागै आनो इलेक्ट लायका अपनी परेगो जों हमनो फर्स्ट मीटिंग चिनि सेंट्रल कमिटी मीटिंग नियाब्ला जों आसाव प्रेस क्लब आरो जों डिसिसन नाखा जे चिनि पहिला चिनि पार्टीनो जों स्ट्रेंथ माखायनाय राग माखायनाय रिवाइव माखायनाय चिनि पार्टी Ipft सेकेंडली जों चिन डिसिसन नाखा जों इदानी विदिन वेरी शॉर्ट पीरियड ऑफ टाइम जों दिल्लीयाव थांनाय दिल्ली थाङै जों आरो होम मिनिस्टार तके प्राइम मिनिस्टार हेकेबा चिनि जेपी नड्डा आरो टप लिडार बाय जों मालायगै जों बर मेमोरेन्डाम हेकेबा जों बरनो जों जत साइबना थांनाय मासाव 8 तारिखआव चिनि होम मिनिस्टार त्रिपुरा फाइफ्रो बसनो सालांखा एप्रिल मासेगो आंनो कल खायनाय नबे कल खायनाय चिनि पार्टी Ipft बाय हायनि बस हामा दं गाबोन आं बर रिमाइंडर स्टेट हरनाय जों इमिडिएटली चिनि स्ट्रंग टीम Ipft जों दिल्ली थाङै चिनि मानथाय सौनायजों सालायनाय सेकेंडली जों सरकार चिनि पार्टीनि स्ट्रेंथ खायनाय बागै प्रोटेक्ट डिविजन जों टूर खायनाय पट डिविजन जों टूर खायनाय जोंनि प्राय 34 डिविजन दं जोंनि एट प्रेजेंट Ipft पार्टीनि अ डिविजन जों जत्त डिविजन जों आरो जों विजिट खायै जों बरावबाय मीटिंग खायनाय अ जों डिसिसन नाखा के तैबो जों फान्ड निबां कस लायखा आबाराव बां आं खाकाव चिनि जस्ट बिगिनिं जों पहिला आं प्रेसिडेंट मामनि परेगो अपनि पहिला चिनि स्टेट सीसी मीटिंग आ मीटिंग जों गोबां सिद्धांत नाखा आबा आं खाकागो जों तुलुतुलु आगाव थांनाय आगो जों काम खायनाय जों दखान हानि बागै जों सामं खायनाय गुबैख्लाय सामं खायनाय गोथारखे सामं खायनाय आबनि आं खाकाव चिनि जेना हरमोन ताकफोन जों फेरियाखौ जों Ipft नाहरम जों फेरियाखौ जों आनटिल आनलेस जों एचिव खायसे पर्यन्त जोंनि गोल स्टेटहुड जों माइसे पर्यन्त जोंनि मुभमेन्ट जारि दंनाय अबयस्य जों जोंनि मुभमेन्ट आं कक्सयनो सागो जों हे स्लोङै दंखा जोंनि मुभमेन्ट जों तेसे स्ट्रंग खायना बागै ते रिपिट खायना बागै जों जत्तनो समाय थांजाक बेफोर जों गोबां बरक फायखा जोंनि युथ फायखा बुरि बदल फायखा स्टुडेन्ट उइं फायखा एमप्लय उइं फायखा तेचिनि फानफ्रा बदल एक्स आर्मी ग्रुप फायखा बेखौमा जोंनि एनजिओ फायखा बरबा आं खागाव जों यूनाइटेडली जों थामसाख्लाय सामताम हांख्लाय अबयस्य जोंनि पार्टी जों हायनो हाय गायसे जों रिवाइव खायो स्ट्रंग खायनाय हामबाय खुलुमबाय थांनो फायखा आं टुर पहिला हांखाय आं 7 तारिखआव 7 एप्रिल सिलचर कायसा कतरमा पांगा आं मानजाखा आबंखाय विष्णुप्रिया कल्चरल फेस्टिवल चिनि विष्णुप्रिया मणिपुरनि कायसा उत्सव आरो बराना चीफ गेस्ट लांखा और कासार डिस्ट्रिक्ट सिलचर और आं एज चीफ गेस्ट मानजाखा और बेलायखे आं दंथखा चिनि मणिपुरी सोसाइटी विष्णुप्रिया मणिपुरी आंनो पहिला आंनि जीवनाव पहिला बड फेस्टिवल आं थांनो मानजाखा ते आरो बनो आं बर बेलाय बरम लेखा आं बागै आं विष्णुप्रिया मणिपुरियावनो बेलाय हामबाय मायाफार स्पेशली आरो चिनि बिधान सिन्हा बुंनो दङ बर आर्मी प्रेसिडेंट आं बनो खाबाय खुबाय हामबाय मान सेकेंडली हायनो हाय दिनै 9 तारिख गहंखाय सरि 10 तारिख एप्रिल गहंखाय अच्छा बिराट फांसन ऑफ अरुणाचल प्रदेश सेप्पा इतने जगह दंग और इटानगर होते प्राय 6 घंटा जार्नी और भाईना कैसा बरनी
government program organized by Youth Affair, Sport and Youth Affair, Government Arunachal. Abo 14 time Paroni Miss Arunachal contest Paru play like. Abo live function quarter. Abo government sponsor Khaya. Chili our minister Romanjaka. Anabaro hese chief guest Rebra Dinka. Our Miss Arunachal contest ni grand finale. Hadar borok. Aro ang 10 tarik thang manjakha. Te anabaro chief guest namka. Te anabaro taiba one subu meya anabaro ano guard of honor. Amboran rika. Guard of honor to sadharan borok mania. Abo to sai mana. Tin Arunachal government no ang balai hambai maro purano guard of honor ro thaika. Thaiklai 10 tarik April ang Arunachal contest itano misite hachal siapa hika to a siapa tauno ang thang manjaka. Aba belai ke naithok belai ke function kotor aba gai ang belai ke khatam thokha dei Arunachal government ana belai ke borom rikha ana boro chief guest samka aba ngang borno paiplaya ani khaku purbai hambai maya faro te bisarona sanamusugo जों सरकार फाइमारि परेगो बीजेपी बाइबे सरकार अब आं हामगे साइमानो एडीसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इंक्लाय अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते गसा पार्ट आंगारनि नोडल मिनिस्टर जेकुनु फान्ड डाइवर्ट खालामखाय बो आनि थुते थांगो जों जे मानसा जों साइड खायतमो अब कोनो बुल कुरै जों बरनो कोनो डिस्क्रिमिनेट खाया जे मानसिफोरखौ साइड खायदों बरंसो आं आंखौ साइमानो आनो रेकर्ड दङ आगनि स्लाइ जों गोबां सिबारनो रां फैसा होय दङ 2-3 सप्ताह सिगां आं निजे अब एडिसि रांनिया तखन आं एडिसि रां हखा जों खायसा दिनै रिपेयारिं खायसे स्कुल चार पाँच स्कुल नि रिपेयारिं रां जों मांखा प्राय 13 करोड़ 1300 कोटी रां मांखा आरांनो जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते खायदो दंमानि किन्तु आं वानसगुइ अब आं एडिसिनो आलादा ट्राइबल होखा आं लुदो रखा जे दिस अमाउंट कैन बी अवार्डेड टू टीटीएडीसी हेक्लाय 4टा स्कुलनि कन्स्ट्रक्शन ते बाउंड्री वाल नि बागै जों रां मांखा 1300 कोटी आबनो जों आं निजे खुद आंनि इच्छा बाय आं एडिसिनो डाइवर्ट होखा अवार्ड होखा ते कायसा जों इदानिंगो आनारो पुरा फाइल दङ रेकर्ड दङ जों पहिला एडिसिनो 37 करोड़ 50 लाख 37 कोटी ते 50 लाख रां जों रहखा एडिसिनो पहिला इनस्टलमेंट ते सेकेंड नखायनो रहखा जों 41 करोड़ 25 लाख 41 कोटी ते 25 लाख जों खायनो बरनो रां रै हखा अबेख्लाय जों जे मानसा जों बर साइड खायनांगौ आं अबनो सानामसु जे जों एडिसिनो डिप्राइभ खायदोंगौ एडिसिनो जों रां होया अ कगर आं खोनामानि अब आनि मते अब अंगिया जों जे मानसा जों साइड खायनांगौ जों कोनो दिनो जों एडिसिनो डिप्राइभ खाया एडिसिनो जों जे मानसा जों साइड खायनांगौ अब बनि बागै आं खाकाव हेसेन नोडल मिनिस्टर आनि सान जत रेकर्ड दङ रेकर्ड मडेल कक साबो जों रां होया हाय बरग सामानि अभियोग खालामनि अब जाया आनि सान नौ रेकर्ड फैना फैदि तामखोबा जे मानथाय आबर माननाय